बाहाय खालायनो नाखा बा तामांगो थांबाय मिडियारावनो बिनि अर तालार माने कारन हिके 4-5 मास गरा रेशन मारम फायां तंखा रैयां तंखा ओंखाय अबनि बागै सिङाव आमसानि बर' अर फाय बिनि पन्चायत तारार राखा इनके गोबां बरफ दङ बाक्सा दाङैसाव बाक्सा दिनानै दिनखाय इनके बरफ जुदि 4-5 मास मारम मायां तंखा बरन अबस्था तामनाय अबनि टिसिं बिनि तालार राखाव जाबो इनको अब मंसा सिमि बुया गोसबाङाव असार फाय दङ मोदायराव फाय दङ अ जागाव जोंरि कदाल पाइलायो गोनां रखौ ते पाइ मानो गरि रगले ताङैसा खासे मार तांखासे बर मारम पाइजाना केरे सुन मार मा त हते क्से लाखे मानो इनके आ तां माने आबनो हते बरफ आजि माबानि किसिमि साइरि जुम पाइ मानो इनके ताबो आबो सि बरफ पाइ सालाय मा तंगौ मारम रो माया मागना मारम माया इनके बरफ ताम खलायने बा अबनि बागै सिङाव बरफ दैनिनो सिनियाव सल्युसन सल खाने बागै सिङाव पन्चायत तालार राखादा ताबो जरते तामा साजाका बा पन्चायतनि बिसिंते बा कुनु साकाना हयतो कुनु साहाजाग ताबुक सजरते तो कुनु सायाक जों बरफ साबना साहानाय अब साइमिया जों ताबु फानो सिना प्रब्लेम सल्भ नबा जों अर पन्चायत सेक्रेटारि दाय अर जायगा मास्टार दङ दङ तालार राखा ताबु बरफ साइमाने साबना साहानाय साबाय सागायाव सल्भनाय अब बरफ सानाय हातनो गोबां मा आगिरावबो पामसानि नखर फिसा पद दैजाराव बरफ आंखौ एलजिएम राव बायं बरफ दङ मा बरफ सालाया हातनो सल्भनिया अबन बाङि सिंतिने बाय दङ अब तालार मा खालाया बो पन्चायत कलाय बो आरसिनगर रेशन शॉप का रेशन शॉप का बिसोर रेशन शॉप आरसिनगर रेशन शॉप निनि सिनिमो तिनी नंनो आरसिनगरनि जत रेशन शॉप मारि मायाने लोकल नि बर आरो नि टंक संग खाके तासे जरते तिनी बो कुनु सलेसन माया का बो बाहाय बसखां नंनो हाजाक न जों अमो बायनि हांगाय बसखाङाव जुदि ताबो तालारै अबहाय माने ताफन सल्भ माया हांगे जों तेबो अबन सलेतेसे कटर पदक्षेप हानाय हामबाय मिडिया दङ बेलायनो हामबाय दिनै पंकजांगो जों सिनि अबखाय आरसिनगर रेशन शप होनजागौ जों दिनै बाय 5 मास 7 मास 5 मास जों थांगा सिनि एलाकार अ रेशन जों माइरं माइया सिनर गोबां मा गोरै सब समयनो तांखायसे मासाव जों आबनो तै जों रेशन सब माइरं मायाखै जों मासालाय गाबोन बिसिङाव रेशननि आरो ताबुं माइरं बाजाराव 40-45 थाखा ओंखाय जों आबनि बागै जों एसडिएम नि थानिबो जों कयेकबार थांगा जों एबं लिखितबो जों एसडिएम साहेबनि थानिबो जों रेखा ओंखाय ताबुकबो जोंनो रेशननि बागै कुनु सल्युसन गैयै आं बागै जों दिनै सिनियरनि पन्चायत अफिसनो जों तालामा रेखा सुसामंकलायो अन्य हाबा नगरगो अन्य रेशन सौरगो अंके विभिन्न दाल थक माइरं तेजपात विभिन्न नुखुंनि नांगमानि गान्तिनि नांगमानि मस्ला रक मानतंग अरखाय सालबुरुंनि से 5 मास रमै सालजापानो खुरुक जागिया अबन बागे अबन आगेरगो कुनु साका लेभेलगो कुनु रगो केबो जगाजग रक लाके जों साका लेभेलाव जों अनेक बार थांगा इन्सपेक्टर फुड इन्सपेक्टर होइते एग्जाम्पल को जों आहाका जों कुनु दाल जा तामनाय थक कुनु समसे जों मालिया 5 मास जों थांगा जों ताबु अब बाहायखाय सल्युसन मानो जों आमबागैनो दिनै जोङो आरसिनगर जों पन्चायत जों तालामा बोसोर तंनाया तालारे माने जों जत खम पन्टसिनाव सल्युसन गभर्नमेन्ट सरकारनि बरफ फायासो पन्टस जोङो तालारि मा तंनाय এবং जोङोरनि कर्मचारि दङ ताबु सिनि पन्चायत जों बरनो जों फिउया नि सिरिमंग दादो आखाय आरसिनगर बिसिनि खरसा एडभाइजार कमिटिनि मेम्बार हामबाय रबिन्द्र देबमा हामबाय media ta khugrong no media channel long nang belaikhai e kaisa kahamya pharmo haike sinoro je gotna gothi tongmang kai thanai December November chimi je face nang phaimen 4-5 mas haya ba hai resono thingmote mairum maya mo bahai ke chalani khambu asuk laika SDM thanglai kya এবং ইয়া সলং ইয়া ইয়া ओंखाय जों
pote thanai BJP hapang rong no sung janong na khia ba haike sung mairum malai no ngai borok sawo abo dealer ni kelengari amo sung kisa tojondo khainai ni hike phaikya food inspector phaikya solangana mairum manan na singlai wana thanglai jawana sung barang baro thanglai kya sung 3 bar thangka tabuk bo mairum masan kun mohote sung o Arsinagar village by je পঞ্চায়েত जों tabuk bo solingya engkau solni dige जों tini baidyota tala makhaya tala julina go baidyota mangkhata gai omo bhaike जों tabuk solingnai जों mairum nango mairum masanang kok abo anko suru mairum sumia songmani abo to bebak tongo jurisi obo hairok jurisi tini tungkui bong ko yang ke bobo haipes kango yapri sajana bobo haike wansula tongrok lukuni paran korok जों obono tala tabuk juli mani podekhe tamo solution thang e GM sahib जों tam जोंनो solution phai जों obono nasigini जों yapri barok laijak gai songram to ikomono songram o songram no जों सापैले खाने बागैनि कताव चिनि जनगण बाध्यता मांखा जों उपाय करिखा जों बाहायके मासानाय बाहायके माइरु माननाय बाहायके चिनि थक दाल चिनि पिनि केरसिन माननाय अबस चिन्नाय मु बो वाट नंबर कलाई चिनि म 4 नंबर रेशन काय तो गरो न आरसीनगर चिनि रामचन्द्रनगर न सब अरन डिस्ट्रिब्यूटर दिला डिस्ट्रिब्यूटर डिलार के तो सुक्राय देबल माता बे बनबसं अनेक किछु एडभाइस खैनाय क्या नों बाबुरे नों माइरम जाहाते पारे सारदि जनगण खुब कं दंखा क्राइसिसिं दंखा बे बारंबार जों बनो रिक्वेस्ट खायकिया बनो एडभाइस खायकिया बसिन ता पॉइंट सारि मिया फाइ दङमां फाइमां दंफो गारि चाकार पाम सारं थांपो गारि चाका पाल्टक दङरक आबो हाइरक जोंनो बेलायखेनो जोंनो मिथ्याबादि किसा अंको खायकिया आबो हाइके मां सलिजाक इको हाइ अवस्था निनि सिरिमौ आनि सिमन अरनि न आं अरनि बासिन्दार इको मंगल देबर मा अरनि ते दफिदानि